दिनै आङो निजोम फुंबिलि समावहाय नोंथांमोनखौ गिबियावनो हामबाय होनदों आरो नोंथांमोना सोंनाय बायदि आं दिनैनि बे बड'लेण्ड मार्टियार सेमेट्रि जिथु गार्डेन बेयाव आं दंफैयो। आं दाख्लैनो बुंखादों आंहा बुंनांगौ आरो गोबां खोथा दङ। जाय खोथाफोरखौ आङो रायजोनो आं फोरमायनांगोन। आगोलफ्राव आङो जेलनि बाहेरनि बा जोबथेसालिनि बाहेरनि खोथाफोरखौ आं बुंबोदोंमोन आरो जोबथेसालियाव थानाय गासैबो घटनाफोरखौ रावबो मिथियामोन। नाथाय आं जोबथेसालियाव 96 सान थानाय समाव आं गोबां खोथाखौ आं मोनथिनो हाबाय। जाय खोथाफोरखौ दिनै खोनायोब्ला आरो नुयोब्ला बिखा खामगोन आरो मोदै गगोन। आं जोबथेसालियाव थानाय समाव आं गावनि थाखाय साननैसो आं दुखु मोनदोंमोन। जेब्ला आंहा समा बारायलाङो अब्ला आङो जायफ्रा दिनै जोबथेसालियाव दङ बिभिन्न दाय खामानि मावनानै जायफ्रा जोबथेसालि जानानै दङ बिसोरनि अनगायै आङो मोनसे जाहोनखौ आङो नोजोर होदों। जायफ्रा दिनै एकर्टनि उनावबो जोबथेसालियाव दङ एक्स एनडेबि बिथांमोना। बेवहाय गोबाव समनि उनाव मार्चनि गेजेराव आं सासे मानसिखौ आं लोगो मोनबाय। जायहा जाब'जिबन लाइफ जेल होनाय सासे खैदिखौ आं लोगो मोनबाय। बिथाङानो जाहैबाय प्रदिप ब्रह्म। बिथांजों रायज्लायनानै आंनि गोसोआ दासिमबो गाबनो ओंखारो। जेब्ला जों रायज्लायबाय एकर्टनि उनाव मानो बिदि जाखो, रायजोआ जोंखौ गोसोखांना गोसोखाङा, जोंनि प्रति अननाय दङना गैया, बिथाङा दिनै सोंनो लुबैयो, मिथिनो लुबैयो। जेब्ला जोङो जोबथेसालिनिफ्राय थांनाय 8 थारिख जेब्ला ओंखारबोयो बयबो दिनै खैदिफ्रा गाबनायजों जोंखौ बिदाय होदों जोंनि खोथाखौ गोसोखां होननानै। जेब्ला प्रदिप ब्रह्म बिथाङा आंखौ नायहाबनानै बुंदों, बिक्रम भाई नोङो आंनि खोथाखौबो गोसोखां। आंहाबो थांना थानायनि मोन्थाय दङ आरो गोसो दङ। अनसुलि बिमाजों आंबो नोंथां बायदिनो संसार जानो गोसो दङ बिक्रम। जेबो जोंहा दा बैसोआ दाबोनो बोरायाखै, जोंनि खोथाखौ गोसोखां होनना बिथाङा बुंदों। बिनिखायनो दिनै आङो प्रदिप ब्रह्म बिथांनि गांसे गस्लाखौ आं लाना फैदों। बिथाङा 9 इयार्स जाबाय। 9 इयार्स जानायाव बिथाङा नैबे गस्लाखौ नाय। 4 इयार्स बिथाङा जोमबाय। गस्लाया जियो आरो बेखौनो सुथाबफिनो, जियो आरो सुथेफिनो आरो नाय सुथेनायखौ नुदोंना? सुथे सुथे बेखौनो जोमबाय थायो। बेसेबां ट्रेजेडि बिथांमोननि लाइफआ। जेब्ला बिथाङा बुंदों जे आंबो थांनानै थानो लुबैयो, अब्ला आं मोनसे खोथा गोसोखांबाय। दिनै आङो उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनि मुसुखा सेराव दङ। उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा थैनायनि सिगां डायरियाव मोननैसो लेखाखौ लिरनानै गालांदोंमोन। जाय लेखाखौ मानगोनां इउजि ब्रह्म सार बिथाङाबो मिथिगौ। जोंहा अनिन्त्य कुमार ब्रह्म जायहा दिनै डिपुटि सेक्रेटारि बिथाङाबो मिथिगौ। आरो बे डायरिनि लिरनानै गालांनाय सिरिखौ बालाबखौ दावराव देख्रेब नार्जारि सार आरो फुंखा इस्लारि सार बिथांमोना मेथाइजों महर होनानै मानगोनां आदा बिग्राय ब्रह्मखौ मेथाइखौ खनहोदोंमोन। प्रदिप ब्रह्म बुंनाय आरो उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा थैनायनि सिगां लिरनानै गालांनाय बे सिरिखौ आं नोंथांमोननि गेजेराव आङो खननानै होनो नागिरदों। गोरोन्थि जायोबा नोंथांमोना जेन निमाहा खालामो। प्रदिप ब्रह्म बिथाङा बुंदों, आंबो थांनानै थानो लुबैयो, आंनि बैसोआबो दाबोनो दङ। अब्ला उपेन्द्र नाथ ब्रह्म सार बिथाङा बुंदों नैबायदि, नै अबंलावरि नै अबंलावरि आं थांनानै थानो लुबैयो, जिउ सानसुथिर समावनो अबथिरा आं दानो थैनो लुबैया, जिउ सानसुथिर समावनो अबथिरा आं दानो थैनो लुबैया। दिनै बे मेथाइनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोनखौ बेखौनो फोरमायनो नागिरदों। सेंग्रा बैसोमोन बै समाव मानगोनां उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङाबो, नाथाय दिनै बिथांखौ इसोरा लानानै थांबाय आरो बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। प्रदिप ब्रह्म बिथाङा दिनै जोंनि गेजेराव दङ।
बिटिआर एकर्डनि उनावबो दिनै साननायदिबो जेबो जायाखैसै। नाथाय गावनि अनसुलि बिमाखौ लानानै थांना थानायनि मिजिङा दिनै बेहाबो दङ। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरो, गोबाङा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथा बुङै बुङै दिनै रायजोआ, समाजा, राजनितिकआ, बबेबा आफादा दिनै उपेन्द्रनाथनि बिथांनि होलांनाय खोथाफोरखौ लानानै दिनै मिथिं दावथिं खालामगासिनो दङ। नाथाय आं दिनै सोंगोन, बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदोंमोन नामा, जेब्ला नोंसोरो बिटिआर सुक्ति जागोन अब्ला एनडिएफबि बिथांमोनखौ जेलावनो थाबाय थानाय बिथांमोनखौ क्षमा दान मोनि सुक्तिखौ नोंसोरो खालामनानै दिनै एनडिएफबिनि सायाव बेबायदि उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लिरना गालांदोंमोन नामा? लिरना गालाङाखै। नाथाय दिनै बेनो जाबाय। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदोंमोन नामा, नोंसोरनि गोहोखौ नोंसोरो खमायनानै ला। नोंसोरनि गेजेराव जुदि 12 जन एमएलए दङब्ला नोंसोर बेखौबो खमायनानै ला। नोंसोरनि गेजेराव 3 4 जुदि मिनिस्टार दङब्ला बेखौबो नोंसोरो खमायनानै सासेल' खालामनानै ला। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदोंमोन नामा? सों, बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखायाव सों। दिनै नोंथांमोननि काउन्सिलाव जेब्ला नोंसोरो बड'लेण्ड बा बिटिआर बा बिटिसि जेब्ला एग्रिमेन्ट खालामगोन, अब्ला नोंसोरनि थाखा फैसा फान्डफोरखौ गासै दुलाराय भारतबर्षनि मानसिफोरजों नोंसोर राननानै जा। दिनै बिथाङा बुंलांदोंमोन नामा? बुंलाङाखै। नाथाय दिनै जोंनि बिटिसिनि थाखा फैसाखौ बिभिन्न भारतबर्षनि मानसिफोरा दिनै जागासिनो दङ। बेफोरनि प्रुफआ आंनियाव दङ। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदोंमोन नामा, दिनै जेब्ला नोंसोरो बिटिआर मोनगोन, नोंसिनि अफिस स्टाफफोरखौ, बर' अफिस स्टाफफोरखौ बिटिसिनि बाहेरायाव हरजोबनानै गुबुन अफिसारफोरखौ नोंसिनि काउन्सिलाव, बर' काउन्सिलाव सोजोब। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन नामा? बुंलाङाखै। नाथाय बेनो जाबाय। दिनै आं एगजामपोल होनो नागिरदों, सार्कोल अफिसार बायदियाव 19टा सार्कोल अफिसार दं, दिनै सासेबो बर' गैया। मानो? गोदोथ' हाग्रामा महिलानि सायाव बर' दङमोन। उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदोंमोन नामा, बिनि सिमांमोन नामा, जे नोंसोरो सार्कोल अफिसाराव सासेबो बर' अफिसार लाखिनाङा? दिनै सासेबो गैया। आरो बुंबावनो नागिरदों, पिडि प्रजेक्ट डाइरेक्टर, सासेबो बर' प्रजेक्ट डाइरेक्टर गैया। मानो? बेफोरनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांमोन नामा? दिनै आं बेफोरबायदि खोथाखौनो लाना दिनै बुंगासिनो दङ। जोंनो पावार नांगौ, जोंनो मोन्थाय नांगौ। जों गावनो गाव गसंथानो हानायनि मोन्थायखौ जों खालामनानै लानो हानांगोन। बेखौसो आं दिनै बुंगासिनो। बिनि थाखाय आङो जुदि दाय जादोंब्ला नोंथांमोनानो सानदो, आरो गोरोन्थि जादोंबा आंखौ नोंसोरो निमाहा होदो। दिनै एनडिएफबिनि खोथाखौ नाय, बिथांमोना बुंदों जे एनआइए कर्टनि जाजफोरा, उकिलफोरा बुङो बिथांमोनखौ, नोंथांमोननि गभर्नमेन्टआ जोंजों रायज्लायदो, लिरनाय हरदो, लाइजाम हरदो, अब्लानो जों नोंथांमोननि बे एनआइए केस जानाय गासैखौबो जोङो बोखारनानै होगोन। गभर्नमेन्टआ दासिमबो मानो रायज्लाया? सिङाव मा हाबनानै दङ? बिथांमोना दिनै दुखु मोनदों। बिक्रम फंबाय, नोंसोरो जोंनि थाखाय जानानै बुंनो थां, जों नोंखौ रिकुवेस्ट खालामदों। जायनि थाखाय आं दिनै बे गस्लाखौ लानानै बुंनो गोनां जादों। आरो बेयाव गोबां एनडिएफबिफोर दंबावो, आंल' नङा हमजानाया, गोबां एनडिएफबिफोरा दिनै जेल सिङाव दङ, जोबथेसालि सिङाव। नोंथांमोना नायथां, मिडिया लांनो होयोमोनबा नोंथांमोना मोनगौमोन। आंल' नङा, दावराव सावल' नङा, हितेश सारल' नङा, गोबां एनडिएफबिफोरा बेयाव दङ। बिथांमोनखौथ' दिनै गभर्नमेन्टआ दिन्थियाखै। बिसोरखौ मा दायनि थाखाय सोबाय थादों दिनै आं मिथिया। दिनै आरो बुलेट आरो गान्दा होननाय बिथांमोना बे जेल जोबथेसालियाव दङ। बिथांमोननि लिरनानै हरनाय लाइजामखौ बिथांमोननि न'आव थांनानै आं फरायहैगोन। मावनांगौ आरो खोन्थानांगौ गोबां खोथा दङ। बिनि थाखायनो आं दिनै बै बड'फा बिथांनि सेमिट्रियाव आं दङ, मुसुखायाव दङ। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन नामा, जेब्ला बिटिआर जागोन अब्ला नोंसोरनि स्टुडेन्टफोरखौ धरना होनानै रिजाल्ट बिनो नोंसोरो खावलायनाय सिस्टेमखौ खालामना हो? दिनै बड'फा उपेन्द्रनाथ बुंलांदोंमोन नामा? बुंलाङाखै। दिनै बेनो जानो थांगासिनो दङ। दिनै रिजाल्टनि थाखाय धरना होनांगौ गोनां जायो कलेज। नंगौ, प्रमद बर' सार बिथाङा दिल्लीयाव IPS खालामनो थाखाय, IAS खालामनो थाखाय दिनै स्टुडेन्टखौ हरदों। नाथाय बेयाव काउन्सिलाव मा जादों?
रिजाल्टनि थाखाय धरना होनो गोनां जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन ना मा नोंसोरो जेब्ला बिटिआर मोनगोन नोंसोरनि मानसिफोरखौ जेराव 208 आयेन बायदि नोंसोरनि जोंनि बर'फोरा फरेस्ट लेण्डआव थागोन बिसोरखौ होखारजोब दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन नामा सोंदो नोंसोरो। दिनै बेनो जाबाय फोरमायदों। दिनै आङो बेयाव आङो लाजोबदों सोर सोर NDFB दङ आरो सोर सोरा कनभिक्टेड जागोन बिनि लिस्टखौ आं दिनै लादों। बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेराव आरो बुंनांगौ दंबावो। दिनै आं गासैबो खोथाखौ आं बुंजोबनो सानाखै, सम दं, मावनांगौ दं। रायजो राजा नोंथांमोन दिनै आंनि बुंनायाव सोरनिबा राजनितिकआ उसुबिदा मोननो हागौ, नाथाय जाथिनि थाखाय जोङो माबा मोनसे खहा जानो थांगासिनो दं नामा जों दिनै बेखौसो बुंगासिनो दङ। दिनै प्रमद बर' सार बिथांखौ आङो गोबां हबलस्था खालामनो गोनां जायो। आं बिथांखौ बुङो, बिथांनि गभर्नमेन्टखौ बुंदों। आं दिनै बिथांखौ बुंदोंब्ला जायफोरखौ आं दिनै बुंबाय बिथाङा बुंनांगौ सोरखौबा दङ नामा? दिनै NDFB एक्स NDFBनि थाखाय दरजायाव सौदोंना सौवाखै, नागिरदोंना नागिराखै, बिदोंना बियाखै? दिनै BJP गभर्नमेन्टजों रायज्लायदोंना रायज्लायाखै, NIA फोरजों रायज्लायदोंना रायज्लायाखै? बिनि थाखाय आं दिनै सोंनो लुबैयो। खनसे नङा, खननै नङा, खनथाम नङा, 1000 बार 3 यार्स दिनै जाबाय। NIA खौ खैबार लोगो हमखो नाय। जेब्ला बनसुआ दिल्लीयाव दिल्ली मावनायनि फिथाइया बोरो आरो दिनै जा 6 जन 7 जना दिनै जानो थांगासिनो दङ बिथांमोनखौ गमामैनो बासायनो हागोन ना हाया? रायजो राजा नोंथांमोन, होज्रि खावनायजों NDFBआ गयोब्ला जोंहा मोजां मोननाय दं। होज्रि खावनायजों सोरनिबा मुसुगाव सावनायजों जोंनि थांनाय पावारफोरा फैफिनबा जोंहा गोजोननाय दङ। होज्रि खावनायजों जोंहा दिनै साकरि होनो थांगासिनो दङ। जोंनि 75%आ 80% जानायखौ जों दिनै लुबैगोन, नङा होमबा? जोंनि काउन्सिलाव जोंनि मानसियानो राजत्व जानो मोननांगौ, आं दिनै बेखौ बुंगोन। आं साना गासैबो जोंनि बर' अफिसार जाजोबनांगौ, आं दिनै बेखौ बुङाखै। नाथाय मेक्सिमामा जों जिथु काउन्सिल लाबाय नाजानायजों बिदा फंबाय बिदा जायफोरा दिनै मार्टियार जालांबाय बिथांमोननि नाजानायजों आं बेखौ दिनै बरायो। नाथाय गावनि गोहोखौ गावनो सालायनो मोननायखौसो आं दिनै लुबैयो।